दिनै इंराजि 2020 मायथाइनि 16 सेप्तेम्बराव 47थि दुलाराय बर' गुदि फोरोंगिरिफोरनि गायसन सानखौ गुबुन गुबुन जिल्लाफोर फालिनाय बादि धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय सिमेन्ट सापरि बर' गुदि फोरोंगिरि आफादाबो गाजा गोमजायै फालिनाय जायो। दुखुनांथाव बाथ्राया जादों दुलाराय आसामाव COVID-19 नि थाखाय जाबाय थानायनि थाखाय जोंनि सिमेन्ट सापरि हालामनि फोरोंगिरिफोरनि नुजाथिनायाबो खम जादोंमोन। दिनैनि बे सावरायमेलाव सिमेन्ट दख'रानि सिङाव थानाय एबा सिमेन्ट केन्द्रनि सिङाव थानाय बर' फोरोंगिरिफ्रा जोंनि फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय फोरों आयदा जेरै जोंनि फरायसाफोरखौ बोरैयै जोङो गुन गोनां सोलोंथाइ होनो हागोन बिनि सायाव नोजोर बोनानै माखासे गोनां सावरायमेल सावरायनाय जायो आरो थांखिबो लानाय जायो। गुबुन गोनां सोलोंथाइ होनो हागोन बादि जेरै जोंनि बे ओनसोलाव गोग्लैसोना थानाय फरायसाफोरखौ माबोरै फोरोंनो हागोन बिनि सायाव नोजोर बोनानै जोंनि बे सिमेन्ट सापरिनि सिङाव थानाय बर' गुदि फोरोंगिरि आफादनि जानानै जों गासिबो सदबांसा लानाय जायो। जेरै बेवहाय मावनो गोनां हाबाफारिया जादों बे COVID-19 नि थाखाय जों माखासे खामानिफोरखौ मावनो हानाय जायाखै। अब्लाबो जों आसा फारिदों जोङो अनलाइननि हेफाजाबजों बर' फरायसाफोरखौ सोलोंथाइ होनायाव हाजासे नाजाबोदों आरो फरायसा गथ'फोरखौ फरायसालियाव थांनानै बिथांमोननिसिम गांफा गांफायै सोंलु बिलाइ हरनानै फरायसाफोरनिफ्राय सोंनायनि फिनखौ लाबोनायनि बेबस्थाखौबो खालामनाय जादों। दिनै गोबां बाथ्रा सावरायनायनि गेजेरजों दिनै बेखिनियावनो जोंनि आफादनि गासै माबाखौ बेखिनियावनो जोङो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों। माखासे फोरोंगिरिया स्कुलफोरावबो गोबां गुबुन हारिनि फोरोंगिरि थिसननाय जादों आसाम सरकारा। दा बेनि सायाव नोंथांमोननि दुलाराय बर' गुदि फोरोंगिरि आफाद जानाय नोंथांमोना सरकारजों मा दाबि खालामो? बिनि सायाव बे गुबुनारिफोर जोंनि बे फरायसालियाव हाबफैनायखौ जोङो अनसायनानै लानाय जादों। मानो होनबा जोंहा बर' फोरोंगिरिफ्रा खम जालांनायनि थाखाय। मानो होनबा गुबुन गुबुन फरायसालिफ्राव सासेल' फोरोंगिरि दं आरो बबेबा फरायसालिफ्रा थैलांनायनि लामायाव दंगासिनो दं। बेखायनो जों बिथांमोनखौबो बजबनानै जोंनि बर' फरायसालिफोरखौ फोथांनायनि लामायाव बिथांमोनखौबो हेफाजाब लानो गोनां जादों। जों मिथिदों जोंनि धेमाजि जिल्लायाव गासै 68 बर' फरायसालिफ्रा इमग्रेसन जालांबाय। दा बेनि सायाव नोंथांमोना मा जाहोननि थाखाय जोंनि बर' गुदि फरायसालिफ्राव स्टुडेन्टफ्रा बर' फरायसाफ्रा मानो खम जालांदों? बेयाव बिनि जाहोना मा? बिनि जाहोना जाहैबाय जोंनि बे धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय बे जोंनि सिमेन्ट सापरि केन्द्रनि सिङाव जानाखि फरायसालिफोर दं बे फरायसालिफ्राव दासिम जोंनि बाङाय अनजिमानि फरायसा जानायनि गुबै जाहोनानो जादों फोरोंगिरिफोरनि माखासे बेले बेजे खम नुजाथिनाय आरो माखासेया जाहैबाय गुबुनारि जेरै इंलिश मिडियाम फरायसालि गायसननायनि थाखाय जायनि जाहोनाव साफ्रोम बिमा बिफाया सासे एबा सानैल' गथ' खांनाय जादों आरो बे गथ'फोरखौ ओरैनो गाज्रि खालामनो गोसो गैया। बेखायनो बे गथ'फोरनि थाखाय नोजोर बोनानै बिमा बिफाया गोबां थानाय फरायसालिफ्राव बे गथ'फोरखौ हरनानै फोरोंहोनायनि हाबाफारिखौ लानाय जादों।